Soalnya oboman. Obau. Yaubo. थांबाय. फिसाखौ फिसा साबैसेमोन? सानै. ओंखाम जानो जायाखै नोंलाय? अबावहाय? जाबायना? न'आव जाबाखै? बिस्कुट. अबे जेराव? बिस्कुट लादों. ओंखाम उखैनानै उखैयाखै नोंलाय? दा जागोन. ओमफ्राय बेयावलाय मा माथो बादों? जि जोम दङ? मा लादों गावसोर मिथिगौ आरो. बैयाव दङ हाबा जादों मानसिफ्रा. बियो. ओमफ्राय बियो नोंनि जि. ओमफ्राय नोंना जोनोम जायगाया अबावमोन? खोन्थानो रोंगौ ना? बै माबामोनलै बिसनाथ दं. हा? बिसनाथजों आं फिसाफोरबो दङ. अबाव दं ओंखायनोथ' नोंसिना न'आ? बिसनाथ? बिसनाथथिंबो थादों. बिसनाथथिंबो? बिसनाथआ हगारबाय ओमफ्राय दा जोंहा थाहैलायबाय. आं बुजियासै नोंनि मेन न'खौसो होनदां अबावमोन? बेनोथ' बिसनाथआ हगारबाय ओमफ्राय दा जोंहाल'सै. बिसनाथआव? हगारबाय. दाख्लैबा बुंखादों. ओमफ्राय गथ'फ्रालाय अबाव दं दा नोंना? बेयाव लांबाय? गथ'फ्रा बबाव दं होनदां? मोनायाव आं जोहोजोब्बाय बिनो माबा खारखुमा बोनानै लाजोबदों बेयो. बिदि आरो. ओमफ्राय दायो नों अबाव थागोन? बे औवासुङाव? है औवासुङाव थायो नामा? ओमफ्राय नोंना फिसालाफोरनि नामा मा नाम मिथिगौ ना? मा होनो? खुमब्रा बेलाथि होनो. खुमब्रा बेलाथि? ओमफ्राय सासेखौलाय? सासेया? गासै साबेसे न'आव? न'खराव? नागिरनानै लांबाय दा. अबेखै ओरैजाय? बेनो आं फिसाखौ ज' लाजोबदोंमोन. अबे? खाख्रेबनि हिनजावनि बिब'. खाख्रेबनि हिनजाव? अबेनि खाख्रेब? बै फानखिथिनि. फानखिथि? फानखिथि ना फानबारि? फानखिथिनि ओइलाय लांबाय जां. ओरैजाय लांदों? अबे? ओरै नों नुहुरदों? बै आं फिसालाबो ओरै थांजोब्बाय. बोरैजाय? फिसाला साबेसे थांखो? नोंनाव हरदों आं ओजों हर थाबाय. ज' होदोंमोन. बिदि आरो. ओमफ्राय दायो नोङो हराव अबाव थानाय? ओइयाव बे फाखा न'आव. ओमफ्राय दा बिसाबो थांबाय. न'सेया थांबाय हगारबाय. बिदि आरो ना? नै लोगोफोर नुबायना आङो माने जोंनि लामा खाथियाव आरोना ओरैजाय जोंहा सासे आं माने लोगो मोनबाय बेजों एसे रायलायनानै बेना माने थफ्लाय आरोना इयाव बे गावनि एक्सुवेलि माने जोमग्राफोर लादों जानांगौ. ओमफ्राय बियो मेथाइ ओरैजाय आरोना माने गावनि खुनु थंखौनो मोजां खोन्थानो रोङाखै आरोना. नोंनि नामा मा नाम? मुलाबुरिनो सुकुसि. नोंनि नामा मुलाबुरि? ओमफ्राय नोंना? बैथिंबो हगारबायमोन न'थाम. बोराय दंना गैया ओमफ्राय न'आव? हिनजाव गोदान नालाय दाख्लै. हा? हिनजाव गोदान होदों. हिनजाव गोदान लाबाय? बोरायनो? न'आव उन्दुनो नांगौ होननानै हिनजाव होननानै. बिथिं थांबाय. ओमफ्राय दायो नोंलाय बबावथो थांगोन दायो? दनजिनिबो दावराव जागौ. हा? दनजिनि दावराव जागौ. दनजिनि जायगायाव? नोंनि नामा मा नाम नों मिथिया? मुलाबुरि ना? ओमफ्राय फिसालानि नामा मा नाम दंलाय? हगारबाय न'आ. बैयाव? मैया मोनदों मानसिखौ. ओमफ्राय नोंनि फिसालानि नामखौ मा नाम दंलाय? एस्कसबो होनो आं खुमब्रा बेलाथि. खुमब्रा बेलाथि फिसालानि नामा? एस्कस ना? ओमफ्राय खुमब्रा बेलाथिबो होनो? आदसा बेबायदि आरो ना खोथाया. ओमफ्राय नोंलाय बेयावलाय मा माथो बादों? बेयाव? हा? बेयाव मा बादों? थोरसि? हराव अबाव संजानो जानाय नोंलाय? ओजों जादोंबा बै दखान माबासो मुला माबा लाइ मैगं ओमफ्राय ओंखाम. जादों ओमफ्राय दखान होजों जाना ओरै फैदों. ओरै फैदों? लोगोफोर बेयाव आरोना जोंहा सासे आइजो माने नामखौ सोंबाय आङो नामबो माने मोजांबो खिन्थिनो रोङा. ओमफ्राय माने गामिबो सोंबाय गामिबो मोजां खिन्थिनो रोङा. जोंनि फंबायजों आंजोंहाय रोङा. फंबायाबो नै बे खाथियाव जिरायनानै नायगासिनो नै सोंबाय. बिनि माला आरो नैबे मा लादोंथाय फंबाय इयो? मेथाइ लालाबायदों। माया फैगोन? नों बायदि फैदों? अबेखै?
अबेखि फैदों मोजां जाबाय नै मोजां जाबाय लोमजादों लोमजादों हामबाय नै ओरै थांबाय थानोसै नोङो जायगाखौ खिन्थिनायबा मोजां जागौमोन थांबाय थानो बैयावनो दा दालाय आमब्रुसो थाखैखौनो आथिङाबो थै गलायलांबाय माया ओमफ्राय दायो नों थांबाय थानोसै आमब्रुसो थाना जोंहा ओरै थांबाय थानोसै नै बेनो आरोना माने खुनु जायगाबो खिन्थिनो रोङा नामबो मोजांबो खिन्थिनो रोङा दा ओमफ्राय बुंबाय माने आं ओरैजायसो थांबाय थानोसैसो होनना बुंबाय माने ओंखायनो आं सोंफैदोंमोन आरोना माने न'आनो अबेबा बेयावनो होनो ओमफ्राय अबाव थानाय होनना बुंबा अबेबा हराव अबेबा बैयाव थादोंनो अबेबा ओरैजाय न'बो दंनो आगारबायनो माबायनो बेफोरबायदिखौल' खोथा बुङो आरोखि एसे दुखुनांथाव आरोना बेबायदि बैसोआवहाय माने बेबायदि थफ्ला बोबथिंनानै थांनाया नुदोंना एनै गंदबनो माने न'आ माने अबेबा बे जरावनो बेना खिन्थु मिथिया मा नाम दंलै गावनि मा खुमब्रा बुरि ना मा बोरैबा नाम होनदोंमोन माने एसे दुखुनांथाव नुदों आरोखि आङो ओंखायनो जों फंबायजों आंबो माने एसे गिनाय बायदि मोननानै नैबे फंबायखौ लेंना लाबोदों आंनि फंबाय सिखारब्रा मा मानसिया जदोंलाय माखौ नाहरबाय थादों इमान सिन्था जादों माखौबा एसे दुखुनांथाव नुदोंना बुरिया खमसे खम बैसोआबोथ' जाया नङा जाबाय खिन्थु आंनिबाथ' मानसिया एसे ब्रेन सर्ट बायदि नुदों ब्रेन सर्ट आरो मानसिया रायलायनायनि खुनु थं गैया आरोना गावनि नामखौ मोजां खोन्थानो रोङा हौवानोबो माने मा होनना बुंदोंमोनलाय हौवानो माबा बेलेग हिन्जाव ना माबा बेलेग हिन्जाव होबाय हाबा होबाय होनना बुंदों होबाय देरनो गाहाना बिदि ओंखायनो माने दुखुनांथावथाव आरोना बैसोआबो जाया नङा खुदबदबनो थाबायबाय जुदि सोरनिबा फरियालब्रा आरोना आरो आंथ' मिथियासै जास्ट माने जों मोनफैनायखाय आं माने एसे भिडिअ बानायदोंमोन आरोना जुदि सोरनिबा जुदि फरियालब्ला माने गाज्रि दामोन आरोना मानो होनना बुंबा माने जोङो बुंदोंमोन आरोखि बबाव थाङो नोंलाय होननानै बेना न'आनो गैयानो माने बै अबेबा औवा सिङावसो थानो होनना बुंदों माने ओमफ्राय जों बिदि बुदुं बादां रायलायनायखाय माने थाला जाहैबाय गाहा ओरैजाय थांसैनो थाबायलांबाय ओंखायनो आं बुंदों आरोना सोरबाफ्रा जुदि मिथियोब्ला बिनि सायाव आरोना सोरनिबा जुदि फरियाल जादोंबा आं बोरैबा भिडिअ बानायफ्लांनायाव नोंथांमोना जुदि गाज्रि मोननाङा माने जोंनि बेयाव लामायाव जिरायनानै थाबाय थानायखाय माने फ्राय मानसिया थांलाय फैलाय जादों नायलांबाय थादों आरोना ओमफ्राय बिदिनो सोरबा बुंदों माने बबेबा मानसि थाबायदों मादों होननायखाय आंबो माने न'आ खाथियावमोन नालाय आं खाथियावनो फंबायखौ लेंहरबाय आं माने आंबो एसे गिनाय बायदि मोनदों आरोना बेबा फाग्ला ना फाग्लि माबायदि स्टाइलनि बे जुदि हमख्रलाबायनानै जुदि अरलाबायोबा बेबायदि साननानै आरो ओंखायनो जुदि सोरबाफ्रा जुदि मिथियोबा आरोना खिन्थु बिमा बिफाफोरा बेबायदि जायोब्ला एसे दुखु नाङो आरोना जुदि फिसाफोर दङब्ला आं सानदों आरोखि माने बेबायदि जानाङामोन खिन्थु मा खारनाव जाखोथाय बेखौथ' आंबो मिथिला ओंखायनो माने आं बेखौनो एसे ससे भिडिअ बानायनानै खिन्थिबाय आरोना आंबो गिदोंमोन आरोखि ओंखायनो जुदि सोरबाफ्रा गावनि जुदि फरियालफ्रा जुदि नुयोब्ला बा सिनायदोंब्ला निस्सय माने बे जों गामियावनो थागोन बेयो ओरैजाय खोलाहा आरोना माने बे जों गामियाव जुदि नागिरनानै फैयोब्लानो मोनगोन आरोखि आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थिबाय दे लोगोफोर जुदि सोरनिबा जुदि फरियालफ्रा जुदि सोरबाफ्रा जुदि नागिरबाय दंब्ला आरो बे मानसिखौहाय माने आंनावहाय बा जेनेबा आं दासो मोननायखाय आं माने भिडिअ बानायबाय ओमफ्राय बेजों लोगोसेनो ओरैजाय दायो मानसि ओरै थांबाय आरोना जुदि एक्सुवेलि माने थायोबा बेयावनो थागोन आरो बे जाहैबाय माने जोंना नैबे गगामुग हालामनि सिङाव थानाय मिंमां हालामाव धनस्रिपुर होननाय गामियावनो दंमोन आरोना बियो 3 नं धनस्रिपुर गामियावहाय दायो माने मानसिया ओरै थांबाबो माने बे लागबाग माने बेयो गाबोनसिमहालागै अबेबा बेयावनो थागोन माने बियो आं बेखौनो खिन्थिबाय आरोना नोंथांमोननो सोरबाफ्रा जुदि नागिरनानै जुदि मोनाखैब्ला बा जुदि नागिराखैब्लाबो जेनेबा गावनिनो बिमाखौ बा गावनिनो माबा मानसि हिसाबै सोरबा बायदिया जुदि नागिरबायदोंब्ला ना दिनैसिम मोनथ'वाखैब्ला बा मोनाखैब्ला बेखौनो आं खिन्थिहरबाय नोंथांमोननो